बे समाव नोंथांमोननि सिगाङाव माखासे गोदान खौरांफोर लाबोनानै होफैदों। बे खौरांफोरा मा नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों जोबजाबसिन नायलांबा मिथिनो मोननाय जागोन। दा गोबाव खालामाजासे फार्स्टआवनो नुनो मोननाय जादों दान मोननैनि मोब्लिब चार्ज अर्थात इलेक्ट्रिसिटि बिलानो सासे नखराव मोनसे नखराव 10 लाखनिबो बांसिन फैनायदों। दा बे जाथाया जादों नोंथांमोना नुनो मोनदों उत्तर प्रदेशनि सहारनपुर मुंनि मोनसे जायगायाव जादों। जायनि नखरनि मिटारनि वाटआ 2 किल' वाटल'मोन होनदों आरो बे 2 किल' वाटनि हिसाब बादिब्ला दान मोननैनिया एप्रक्सिमेटलि 1500 अर्थात 1500 थाखाल' रांनि बिल फैथावगौमोन होनदों। नाथाय बेनि सिगांनि बिलफोराबो नाथाय बेबायदि फैफेराखैमोन। नाथाय बे खेबनि दान मोननैनि बिलआ जादों होनदों गासै 10 लाखनिबो बांसिन फैदों होनदों। दा बेखौ लानानै नखरनि सोद्रोमाफोरा मोब्लिब बिल होनायाव माने दुखु मोननाय फोरमायदों आरो बेजों लोगोसे बिथांमोना बेखौ गोरोन्थि जादों होननानै बिथांमोना दाबि दैखांदों। आरो दा बे हिसाबै जोंनि ओनसोलफोरावबो माब्लाबा बेबायदि जानाय जाथाय खौराङाव नुनो मोननाय जादों। दा बेनि थाखायनो नोंथांमोननि बेलायावबो जाहाथे बेबायदि दाजाथों बिनि थाखाय नोंथांमोनहा बिथिखौ नायफामफिननो गोनां दङ बिल होनायनि सायाव। दा बिनि उनावहाय नुनो मोननाय जादों नोंथांमोननि थाखाय जायफोर बिथांमोना फंबाय बिनानावमोनहा फरायगासिनो दं बिथांमोननि थाखाय बेयो मोजां खौरां लादों। दा इउ एन एकाडेमिनिफ्राय निउ सिजननि एडमिसन फारिलाइ फोसावनाय जाबाय। दा बाहाय एस फार्स्ट इयारनि थाखाय 12 जुननिफ्राय जागोन होनदों। बेनिफ्राय TDC फार्स्ट सेमिस्टारनि थाखाय जुननि थार्ड उइकनिफ्राय जागोन होनदों। बेनिफ्राय पस्ट ग्रेजुवेट अर्थात मास्टार डिग्रिनि थाखाय बड'आव बेबो जागोन होनदों। दा बिनिफ्राय नुनो मोननाय जादों नोंथांमोना बाहाय हस्टेल थानोबा हस्टेल फेसिलिटिनि माखासे कन्टेक्ट नाम्बारफोर बाहाय नुनो मोननाय जादों। बेजों होबानो जाबाय। बाव आरोबाव मोनसे खोथाया जाहैबाय स्पेसियेल अफार दङ माखासे बिथिंनि सायाव बाहाय नुनो मोनदों जे जायफोरा लकडाउननि थाखाय जेनेरेलि 15% अफ जागोन। बेनिफ्राय जायफोरा डिस्टिंसन हल्डार बिथांमोना 50% रिलेक्सेसन मोनगोन। बेनिफ्राय स्टार मार्कस हल्डारनि थाखाय 25%। बेनिफ्राय BPL फेमिलिनिफ्राय 100% होनदों डिस्टिंसन मार्क लाखिनाया। बेनिफ्राय नुनो मोनदों BPL फेमिलिनि स्करिं स्टार्ट मार्कनि थाखाय 70%। बेनिफ्राय माखासे नोंथांमोना गोसो होनो गोनाङा बाहाय बेनिनो पइन्ट नाम्बार D आरो E नि थाखाय मोननाय नङा होनदों जायफोरा प्राइभेट इनस्टिटिउसननिफ्राय थांगोन। प्राइभेट इनस्टिटिउसननिफ्राय थांनाय बे D आरो E नि फेसिलिटिखौ मोननाय नङा। D आव मा दङमोन नोंथांमोना नुनो मोनदों BPL स्करिं डिस्टेन्स मार्क बेयाव मोननाय नङा। बेनिफ्राय BPL स्करिं स्टार मार्क बे मोननाय नङा आरो। दा बिनि उनाव नेक्स्टआव नुनो मोनदों एखेयैनो गोनां खौराङा बे नोंथांमोननि फरायसाफोरनि थाखाय इडुकेन एकाडेमि बे जाहैबाय चिरांनि। नोंथांमोना नुनो मोनदों आर्ट्स साइन्स स्ट्रिम मोननैनि बेलायावबो साबजेक्ट मेनसन बाहाय नोंथांमोना होदों इंलिश अल्टारनेटिभ इंलिश ML बड' एसामिस एडभान्स बड' पलिटिकेल साइन्स इडुकेसन लजिक फिलसफि इक'नमिक्स हिस्ट्रि इनभाइरनमेन्टेल इडुकेसन मेथमेटिक्स फिजिक्स केमिस्ट्रि बाय'लजि। दा बेफोरनि थाखाय होदों। बावहाय होबावदों आरो मेरिटारियास बे स्टुडेन्ट मेरिट लाखिनायनि हानायनि स्टुडेन्टफोरनि थाखाय फ्रि एडमिसनबो दं। बाहायबो नोंथांमोना नुदों इंलिश एसामिस मोननैबोनि थाखाय गाहायाव कन्टेक्ट नाम्बारबो दङ जायफोरा गोसो नोंथांमोना लानो हानाय जागोन। दा नेक्स्टआव नुनो मोननाय जादों नोंथांमोननि थाखाय साख्रिनि रादाब बे जुनियर एसिस्टेन्ट आरो गोबांनि दङ। बाहाय मा नोंथांमोना फारि नायलांबानो जाबाय। दा बाहाय नुनो मोननाय जादों डाइरेक्टर अफ सेकेन्डारि इडुकेसन आसामनिफ्राय बेयो जादों। फार्स्टआव नोंथांमोना दिन्थिगोन जुनियर एसिस्टेन्टनि थाखाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों। दा बिनि उनाव सिगां नोंथांमोनहा नायग्रो जुनियर एसिस्टेन्टआव बाहाय मा दङ। गासै रिजार्भेसन हिसाबै ST नि थाखाय ST प्लेननि थाखाय 2 दं। ST हिल्सनि थाखाय 3 दं आरो बाखिया नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। बेनिफ्राय बेयाव ग्रेजुवेट नांगोन होनदों। ग्रेजुवेट बेनिफ्राय 6 मान्थ नोंथांमोननि थाखाय कम्पिउटार डिप्ल'मा 6 मान्थ लानाय जानांगोन होनदों। बेनि उनावहाय मोनसेया जादों नोंथांमोना नुगासिनो दं जुनियर एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट लेभेलनि थाखाय गभर्नमेन्ट स्कुलफोराव जागोन बियो जोबोर मोजां। बेयाव नुनो मोननाय जादों टटेल भेकेन्सि गासै गोबां दं 99था। बेनि गेजेरावहाय ST प्लेननि थाखाय 15 ST हिल्सनि थाखाय 11था पस्ट दं आरो बेबो ग्रेजुवेट ओमफ्राय 6 मान्थ कम्पिउटार डिप्ल'मा। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ स्टेटिस्टिकेल एसिस्टेन्ट बाहाय टटेल 14 पस्ट ST प्लेननि थाखाय 2 ST हिलनि थाखाय 1 बेबो एखे। बेनिफ्राय नुनो मोननाय जादों 6 मान्थ कम्पिउटार डिप्ल'मा बेनिफ्राय बेबो ग्रेजुवेट जानांगोन जायखिजाया स्ट्रिमनि। दा बेफोर गासिबो सोलिबाय थादों नोंथांमोनहा नुगासिनो दङ बे एडभार्टाइजमेन्टखौ। दा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय अनलाइन डिसक्रिपसनाव लिंक दं बेनि गेजेरजों थांनानै नोंथांमोना खालामहैनो हानाय जागोन।
बेनि उनावहाय गुबुन गुबुन खौरांफोर नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन आरो जायफोरा नायाखै सिगांनि भिडिअफोर नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै गुबुन गुबुन भिडिअ नायनो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।